Good morning. Good morning. नोंथांमोना बे भिडिअखौ नायलां एसे नोंथांमोना बे भिडिअखौ एसे नायनानै मोजां मोनगोन। नै अनसाया मा जादों? नायदो नायलांदो रायजोफोर खुलुमबाय रायजोफोर आं गोजान फैनाय मानसि नोंथांमोना एसे भिडिअखौ नायलांदो। दे अनसाया एसे बुंना होदो रायजोफोरनि सिगाङाव। नै अनसाय मा लादों बियो? नै रायजोफोर नै अनसाया एसे मा बियो मा बुस्थु बियो आबा? मा बुस्थु बियो? एसे आं बङाइगावनिफ्राय फैदों। आयो बङाइगावनिफ्राय फैदोंना फैयाखै? जोंना गाइखेर सेरोखै। हेलौ एभ्रिवान, दा नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै एसे मोजां मोनबायना? सस दङ आरो एसे सस दङ आरो बे भिडिअखौ नायनानै एसे मोजां नायलां। नोंथांमोना एसे गोसो होनानै नायलां बे भिडिअखौ जोबजासिम। आयौ काटार एम्फौ समाव नोंसोर माबायदि मोनदों बाबाजों बामजाबाय थानानै? एसे बुरजायानो ना माबायदि देरखो? बुरजाया एसे दिन्थिहरलाय। माबाजों फारनैजों ओरै फारनैया एसे जाहांबाय बे फुवारलाय। जाहांबाय नै एसे जाहांगासिनो दं। स्टार्ट जागासिनो दं। नुलांबाय थागोन अनसुलानि बडिखौ माबायदि जालाङो। आरो अनसायनाबोथ' डेन्जारखाने। अनसायनाबोथ' डेन्जारखा बडियानो। थिनलै बाबा बाराबा। हेलौ होनदो। हेलौ रायजो खानाफोर। होनदो आबा होनदो। हेलौ खुलुमबाय रायजो खानाफोर। जों बयखौबो नायलांदो, अनसायखौबो नायलांदो, ओमफ्राय बिदाखौबो नायलांदो। बिदानि बडिखौ माबायदि। गेलेग्राया जोंना बैयावसो दंजोबो हनै जाबना दंजोबो न' सिङाव दं माखासे। नायथारसै जोबजासिम बाबु हनै थांबाय हनै रायजो राजाफ्रा हनै फैजोबथारबायलै जोंखौ नायनो फैजोबथारबाय हनै। खुलुमबाय होनदो दे खुलुमबाय। आरो नोंथांमोना बे कमेन्ट शेयार खालाम। आरो जोंनि अनसाय आरो नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांनानै माबायदि मोनखो? खुलुमबाय लोगोफोर। खुलुमबाय। अनसाया मा खावनायाव सिथाबला जोबखो? हांगारसो नांजोब्बाय नामा?